बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला भारत भुटान बर्डाराव थानाय मावरिया हाजोआव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयाव बेबायदिनो मोनसे 30 कौटिनि स्लुइस गेट फाउन्डेसन जानानै थांबाय। बियो मैया 4 तारिख डिसेम्बर खालि जानानै थांबाय। बेयाव बेबायदिनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा मैया फैनानै बेखेवनानै थांबाय। दा दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा रंजानायजों बेबायदिनो गिदिर मोनसे जानाय लोंनायनि हाबाफारि दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बे मावरिया बान्दो थाख्लायनि आफादगिरि सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन। दिनैनि हाबाफारिया माबायदि जादों आङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। गिबियावनो जोंनि इउटुबार ब्रादारखौ हामबाय होदों। जोंनि बे मावरिया बान्दो बा हाजो जायगायाव फैनानै जोंनावहाय बेबायदि खबर लाफैनायनि थाखाय। लोगोसे आङो बे मावरिया बान्द कमिटिनिनो सासे आफादगिरि आरो जोंनि सासे नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि। लोगोसे जोङो ओरैबायदि खुसि जोंनि रायजो राजाफ्रा माने बेबायदि एफा गिदिर प्रजेक्ट बेयाव स्लुइस गेट जानो फैगासिनो दङ। गाबोन समफोरनिफ्रायनो जोंनि जाय ठेकेदार मोनदों बे बिथाङानो जोंनि बे स्लुइस गेटखौ मावसिगोन। ओमफ्राय जोङो गोबाव समनिफ्रायनो जों नेबाय थादोंमोन। सरकारनि खोथा एसे लेट जायो हिसाबै गोबां जोंनि रायजो राजाफ्रा माखासे समाव डाउटबो जाबायमोन। जोंनि आफादगिरि आरो सेक्रेटारिनि मोखाङाव खबर लाबाय थायोमोन माब्ला जाबावनाय बिदि। ओमफ्राय जोङो बेबायदिनो जेनेरेल मिटिं लानानै जोङो गोबां बुंनांगौ गोनां जायोमोन रायजोफोरखौ एसे धैर्य ला होननानै। दा बेबायदि फैयै जों धैर्यथा नेनानै नेरा नेफेरा नेनानै दिनै जोंनि मोखाङाव दिनैनि बे स्लुइस गेटआ दिनै मोखाङाव फैबाय। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खुसि बे दिनै मोखाङाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय बे खुसिजोंनो दिनै जोंनि जाय ठेकेदार बिथाङा जोंनि बे रायजोखौ अननानै माने मैसो मानै जोंनोहाय बेबायदि हरबाय। ओमफ्राय फाउन्डेसनाथ' मैयानो जानानै थांबाय। ओमफ्राय दा दिनैनि दिनाव जास्ट रायजोफोरखौ जाहोनाय जोंनि बे 18खान गामि जोंनि बे बान्दोआव गोग्लैयो। बे 18खान गामियाव मोननै बिसिडिसि जोंनि आमटेका बिसिडिसि लोगोसे ओरै खैलामैला बिसिडिसिनि गोग्लैयो। आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे रायजो राजाफ्रा जोंनि अनगायैबो गुबुननिफ्रायबो जोङो लिंहरनाय जादों। जाय फैदों बिथांमोनखौबो जोङो हामबाय होयो जोंनि कमिटिनिफ्राय। लोगोसे बेखौनो दिनै संगासिनो दं। ओमफ्राय जानाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो। ओमफ्राय ओरैनो बे मावरिया बान्दो थाख्लायनिफ्राय मोनबेसे गामिफ्राव लांनानै माइ गायनाय जायो जेनेबा? हामबायसै बेखौ सोंनायनि थाखाय। जोंहा नैबे मावरिया बान्दोनि सिङावहाय 18खान गामि दङ। बे 18खान गामियावहाय जोंनि मावनानै जाग्रा कृषकफ्रा जोङो बेबायदिनो सिजन बाय सिजन जोङो दैखौ लांनानै दैज्लां बोथोराव जोंनि दुब्लिफ्राव दै सोनानै जोङो बेखौहाय थिखांनाय जायो। ओमफ्राय जोंनि नैबे बान्दोआव जोंनि बे स्लुइस गेट गैयि समाव ओरैबायदि जोंनि खस्थ' माने जोङो सिजन मोनसेयाव एबा दैज्लांसेयाव गैयालाबो 20निफ्राय 25 बारसिम बेबायदि ओंखारनो गोनां जायो जों बे दैखौ बायनानै थांनाय हिसाबै बेबायदि आरोखि। दा ओरैहाय मैसोनि गन्द'आनो आलादा रोखोमखा। दा ओरैबायदि गोथावल' मोदोमखाबाय। दा ओरैहाय संगासिनो दं नै मा बेदर? मैसो। आच्छा साराय बेसेथो संदों? 10था साराय जाबाय गासिबो। 10था साराय? आच्छा। ओमफ्राय मैसो बेदरनि अनगायै मा बेदर दं? अमा दं, अमा माथाम जाबाय। ओमफ्राय दाउआ 8 महनसेबो। दा नै नायदो मैसो आरो बेबो नै गादा जिल होनो बेखौ सावथालाव उरावनि मानाखा होनो नायनानै लादो आरो। ओमफ्राय नै ओरैहाय आगन्दायै मायो बेन बांसिन जाखायो नै साइसआ। ओमफ्राय नै माने बेखौ रुसिगोन नामा आदा ने? रुनोसै। बेयो स्पेसियेल। आच्छा। माने गेदेर गोलाव जाय बिथांमोन दङ बिथांमोननि थाखाय स्पेसियेल बानायनाय जायो। नै बिसोर मोनजागोन बिसोर। आच्छा। ओमफ्राय मैसोआथ' मैया गुफुङानो मैदेर माबा बायदि नुलायखादों आं। मानैजों आरोखि मैसोआबो ओरैबायदि जाखादों। 12 मन थांदों। 10 घन्टा लाबायलै। मैसोआ ओरैबायदि जाबावदों नै हाख्रबनानै हाबाय। आरो माने जनानै खाबाय मैसोआनो। नै बेबो मैसो दे लोगोफोर। ओमफ्राय सावथालनि होनो जाहैबाय गादा जिल उरावनि मानाखा हारा होनो। ओमफ्राय नै ओरै नायदो नै बयबो बे ओनसोलनि महिला आइजोफोर आब'मोन बाजैमोन मादैमोन ओरै फानलु हानाय सामब्राम हानाय बेबायदि आरोखि। ओमफ्राय मोजां दा खबर सबर? ओमफ्राय नै ओरैहाय गायहेनजोंहाय थुग्लिगासिनो दं सामब्राम गुफुर जायखौ गुन्थुङाव नांलानो बागदावो। दा बेबायदि आरोखि नै
ओमफ्राय दा जिथुनाखि ओंखाम ओंख्रि मोननाय बेदर मोननाय गासैखौबो नैबे न'आवहाय दोनथुमनाय जादों जयैनो दा माखासेखौ दोनफैजेनबाय नै बेयावहाय रेडिनो आरोखि नै नायदो दालि जुहुल मा जुहुल ओंखाम फारसेनिफ्राय दंजोबो आरो बेयावहाय औ खायसे मोनबाय नै मैसो बेदरा औ एसे देखायखादो दे बोदलाबनानैहाय नै नायदो नै लोगोफोर सलिद नै मैसो सलिद मोदोमनायानो आयै अयथासार गोथावल' मोदोमखाबाय ओमफ्राय बेल' नङा दिनैनि अमाबो दं आदसा नैबेखौ बुङो कफिसो इयो औ नैबे अमा बेदर आसाम ट्रेक्टर नायदो नै दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा एसे आलादा रोखोम मानो होनना बुङोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो बेबायदिनो रंजानायजों मोसागोन बमा गावफ्रु गावफ्रु हरावबो हरसे ओमफ्राय माखासे लकेल सिंगारफोरबो दं आरो आर्टिस्टफोर दामनाय देनाय रंजानाय मोसानाय गासिबो जाजोबगोन आरो दिनैनि दिनावहाय ओमफ्राय नै नाबो दं लकेल ना एलेंगा जायनि फलाव मोनजानो हायि बुस्थुखौ मोनजागोन ने औ ओरैबायदि दालि है दालिया दैयावबो सोलियोरा नांथ'ले दालिखौ दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै बैथ' भुटान जाहैबाय हंनाय माथो भुटाननि गारिया जोंबायगासिनोसो दं बेयावहाय टाउन जानो थांगासिनो दङ भुटाननि बिराद गिदिर आरो आगानैसोल' थांलादों हनै भुटानाव दा बेबायदि आरोखि दा ओरैहाय गोबांथार दाब दाब गामिनिफ्राय फैलाबाय नै बयबो रेडि जिरायफैजोब्बाय दंफां सायख्लुमाव मानो होनना बुङोब्ला बेयाव मानो जिरायदों होनना बुङोब्ला ओरै नायदो नै गोबांथार बेबायदिनो जोंहा आर्टिस्टफोर दङ लकेल आर्टिस्ट बेबायदिनो मोजां मोजां दामगिरिफोर उजिबाय जोंनि ओनसोलावबो दा नायनानै लादो नै ओरैहाय सिफुं दामग्रा दं अट'पेक दामग्रा दं केबर्ड दामग्रा दं दुलुर दामग्रा दं गासैबो रेडि जाजोब्बाय नै दे ओमफ्राय खमला जागोनसै नामा ओरै नै नायदो नै बेस गिटार इलेक्ट्रिक गिटार खायग्रा गासैबो रेडि ओरै जोंना दं नै ब्रादार निरन ओइ ब्रादार माथो ख्रिस्टिनिसो मावगासिनो दङ सुनाया दा बेबायदि आरोखि दा दसेनि उनावनो बिथांमोननि ओरैबायदि मोजां मोजां मेथाइ खननाय मानायफोरखौ नुलांजोबगोन आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन दा बेजों लोगोसे नै बेयावहाय गिदिर गिदिर मिक्सारफोरखौ बहायबाय ओरै दं नै हाइ बक्स ल' बक्स फारसेनिफ्राय दंजोबो बेथ' मैया फाउन्डेसन खालामनायनि बै गोथां गोथां ग्रिन ग्रिना जादों जाहैबाय मावरिया हाजो दा बेजों लोगोसे दङ नै जोंहा ओरै सोमदोन ब्रादार बिथाङाबो दा दोंसे खनगोननो मा लेंगुवेजजों खनगोन नों मा लेंगुवेजाव खनगोन गंगार आदसा बुमथ' खासि जुनिम सारुथ' जुगि मेनावय दे थिग दं दा बेबायदि आरोखि नै ओरैहाय गोबांथार फैलागासिनो दं जोंनि मावरिया बान कमिटिनिफ्राय नोंबो बैसो जागोन मादै आदसा लोगोसे जोंहा जाजोबगोन दा मैयादिनिफ्रायनो आदसा नोंसोरबो मैसो दे सिमाङाव खिथेन मैसो सौलायनाय नुलायखाबायनो लोगोफोर मैसो जानो लुबैनाया दा बेबायदि आरोखि दा दिनैनि दिनावहाय मैसो बेदर मोनजासिगोन दा बे साब्रै सिंगारफोरनिफ्राय जोङो दिनैहाय लाइभआवनो जोङो बिसिनि रोजाबनायफोरखौ जों दा निस्सय खोनाखाबाय साब्रै सिंगारफोर दं ओरैबायदि दामाखा जाखागोन दिनैनि प्रग्रामा आलादाखा आरोखि दिनैने दा नायदोनो बयबो रेडिनो फैलाजोब्बाय नै बिनानाव मोनाबो नै नायदो बयबो रेडि फैनानै दिनैनि बे बयबो ओइ आब'मोन मैसो जायो दा सिमाङाव खिथेन नुलायखादों होनदोंदां मैसो औ दा बेबायदि आरोखि रेडि नै बयबो दा बेबायदि आरोखि रेडि फैजोब्बाय नै ओमफ्राय फैगासिनो दं आरो गारि लायै लायै बयबो दा बयबो गामि ओनसोलनिफ्राय फैगोन 18था गामि आरो बिराद गिदिर गिदिर गामि दा आं हानायखिनिखौ एसे देखायलांनायसै आरोखि ओरैहाय मिउजिकआ जाज खालामगासिनो दङ माने बेबायदि आरोखि ओरै दङ नै बाजैमोन मैसो जाग्रा बाजैयाबो नै नायदो ओइ खुसि दा बाजै ने आदसा दा नै नायदो बयबो रेडि जानानै फैजोब्बाय ओमफ्राय फैगासिनो दं ओरैबो दं हिसाब सारा आरो दा ओरैहाय माखासे इन्सट्रुमेन्ट्सफोरखौहाय फिटिं खालामगासिनो दं आरो एडजास्ट खालामगासिनो दं मानो होनना बुङोब्ला माखासे इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ एडजास्ट खालामनो थाखाय एसे टाइम लायो दा बेबायदि आरोखि
बेबायदिनो जानाय लोंनायनि हाबाफारिया सालु जाबाय नै गोबांथार लैहोर लैहोर फैनानै जासिगोन मैसो बेदरजों दा आखायाव थोरसि लानानै बयबो लाइनाव दङ नै बयबो मोनजाजोबगोन मानो होनना बुङोब्ला एभेलेबेल बेदर मैसो नायनानै लादो नै खायफा मोनजाबाय खायफा मोनजाथ'वाखै दा बेबायदि लाइन जानानै दं आरो नै नों मोनबोजेनबाय आच्छा दे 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 दा सोरबा मोनबोबाय सोरबा मोनबोथ'वाखै नोंबो मोनबोबाय औ दे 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 दा नायदो नै बेफोरबायदि राननानै हरदों आरो नै आं देखायनायसै स्रायनो सोरबा ओंखाम मोनबाय सोरबा बेदर नै एभेलेबेल नै सोरबा गथ' गाबबाय सोरबा सायदुं गोसायाव बाजैयाबो नै मोनजाजोबगोन बयबो नै मैसो जायैयाव दाउ बेदर दं दाउ लकेल अमा बेदर दं दा बेबायदि आरोखि नै फुरानो बयबो जानो रेडि जानानै दं सोरबा मोनजानानै जाहैबाय ओमफ्राय आं गोथाव नंगौना नङा एसे सोंनायसै जाग्राफोरनाव नोंथांमोनाबो निस्सय खोनासंलांदो ने ओ फंबाय मोजां दा दे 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 औ दे लाइनाव थादो दे खावा दावा आगत खामखरा फिसद दा नायदो नै बयबो जाबाय एसे सोंनानै ला ओमफ्राय मा बेदर जादों नानिमोनालाय मैसो गोथाव दा आच्छा दा नायदो आरोखि बयबो जादों नै आं देखायजोबखानायसै स्लाइड जानायफोरखौबो जायफ्रा नायनो मोजां मोनो गोथाव ना थावा आच्छा मैसो बेदरनि मजायानो आलादाखा दा बयबो जाबाय नै बाजैयाबो जाबाय गोथाव दा नायदो नै राननानै होगासिनो दं फैग्राफ्रा फैगासिनो दं नै हल्ले हल्लेल' आरो जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला देन्जारसो फान्थायाबो सिंगाराव खनाखैसो गोदोफ्राव खेल लाफ्रामायनि जाबाय दा नायदो नै आगोना सम अराय जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला जावबोगोन नों जेबोला बिथाङाबो ओरैबादि डान्स एन्ड डान्स माने फुरा करिय'ग्राफि आरो बिथाङा